बर' साबजेक्टखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहान्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। बे जोंनि मोनसे बिगिनिं जाफुंसारनाय। बे सिटेटनि जेंनायाबो सुस्रांजानायनि लामायाव बर' हारिनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ जोङो मोनफा मोनफायै सुस्रांनायनि जि लामा, बे लामाखौ दिनै मोनगासिनो दङ। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जइन्ट इनिसिएटिभआव गोदान दिल्लीनि जि दिल्ली इउनिभारसिटि दङ, बेयाव जोङो थांनाय समाव मानगोनां भाइस चेन्सेलर बिथांनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बर' जि एमआइएल बा बर' साबजेक्टखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहान्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं। बे जोंनि मोनसे बिगिनिं जाफुंसारनाय। आरो बिनि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन धर्मेन्द्र प्रधान बिथांनो मेम'रेन्डाम गथायनाय जादों। आरो लोगोसे रायजो सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना एबसु आरो साहित्य सभानि बे दाबिखौ लानानै धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों। आरो बिथांमोनाबो गावसोरनि लेभेलनिफ्राय डिमान्ड आकारै लिरनानै होनाय जादोंमोन। दा बे बेलायाव आसामाव थानाय बर' मैखोम ओनसोल बा जेराव जेराव बर' स्टुडेन्टफोर दङ, केन्द्रीय बिद्यालय, बे केन्द्रीय बिद्यालयाव बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसन बा HRD मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा जास्टिफिकेसन बिदों। आरो बिनि इंगितआ बेनो जे बे केन्द्रीय बिद्यालयफोराव बर'खौ 8 शेड्युल लेंगुवेज हिसाबै, आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै, जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो, स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो, बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयाव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो। आरो बेजों लोगोसे जेसेबां CBSE रान स्कुल दङ बिटिआरआव, आसामाव, जेराव माने भेन्सार प्राइभेट स्कुलबो दङ आरो जेराव सरकारि स्कुलबो दङ, बेयावबो बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय बे जास्टिफिकेसनाव हरनाय जादों। थामथियाव जाहैबाय CTETखौ लानानै गोबां खेब जोङो आसाम सरकारजों गिबि मन्थ्रिजों सावरायबाय, सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय, बर' थुनलाइ आफाद एबसु जइन्टलि। आरो बिथांमोना बुङो जे बियो सेन्ट्रेल साबजेक्ट होननानै। स्टेटनिफ्राय बिथांमोना लिरनानै हरबाय, खिन्थु बिनि मावनो गोनाङा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया। दा बेखायनो CTETआ लेंगुवेज 1 बे अपसन पेपार जानांगौ। आरो बे गैयिनि थाखाय बर' केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन लेंगुवेज अपसन लानानै CTET होनो गोनां जायो, जेराव बिसोरो क्वालिफाइ जानायनिफ्राय बन्सित जायो, एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बन्सित जायो। फारसेथिं नोङो सेन्ट्रेल स्कुल जेराव थाबाय, जेराव नवोदया थाबाय बा केन्द्रीय बिद्यालय थाबाय, बेफोरावबो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा बेखायनो बे CTETनि जेंनायाबो सुस्रांजानायनि लामायाव जोङो बेखौ दिनै नुहुरदों रोखायै। आरो जोबथारनायाव जाहैबाय जे दिल्ली इउनिभारसिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि JNU, आसाम इउनिभारसिटि सिलचर आरो नेहु, बेनिफ्राय तेजपुर इउनिभारसिटि, बे मोनबा सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्ट बा बर' एमआइएल बेयाव इन्ट्रडिउस खालामनांगौनि थाखाय बा अपेनिं खालामनांगौनि थाखाय जि जोंनि दाबिमोन, बे दाबिखौबो भारत सरकारा जास्टिफिकेसन बिदों। आरो बे जास्टिफिकेसना फुल प्रुफ दङ जोंनियाव। बेखायनो जों दिनै बे सावरायनायावनो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो हारिमु आफादजों जयै सावरायनानै बे जास्टिफिकेसनखौ जोङो दैथायहरबाय। आरो MP बिथाङा फल' आप खालामबाय थादों। बिथाङा बुंदों बे जेंनाया गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायाव, बेखौ जोंनो बिथाङा मोनसे बिसास होदों। दा बेखायनो बर' हारिनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ जोङो मोनफा मोनफायै सुस्रांनायनि जि लामा, बे लामाखौ दिनै मोनगासिनो दङ। आरोबाव आद्रा थानाय जेंना जेंसिखौ जोङो जथायै खौसेयै मावनानै सुस्रांनायनि थाखाय जेब्लाबो जोङो रेडि जानानै दङ। गोजोन्थों।